खुलुमबाय, नोंथांमोननि थाखाय मोनथिनो गोनां मोननैसो रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनै 22 नं खख्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि भट होनाया जागायबाय आरो इउपिपिएल दोलोनि बिजाथि मन्टु बर'आ गावनि भटखौ गावनि गामिनि खख्लाबारि जौसिन गेजेर फरायसालियाव होबाय। बर' बिजों फरायनानै सानै गुबुन हारिनि फरायसाया सेथि थाखोआव पास खालामना जारिमिन सोरजिदों। रिम्फी दास आरो अनजालि गरा। साफागुरि खख्लाबारि गोजौ फरायसालिनि अनजालि गर मुंनि सासे आदिबासि सिख्लाया बर' बिजोङाव फरायनानै सेथि मासियाव सिखांनो हादों। अनजालि गरा बाक्सा जिल्ला धर्मपुर दावदारानि बिफा देबारु गर आरो रडनि गरनि फिसाजो। उन्दै समावनो बिफा खोमानांनाय अनजालि गरा सासे फंबाय आरो जोनोमगिरि बिमा दङ। मख'नो गोनांदि मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनाय अनजालि गरा बर' आयदायाव 87, सुबुं बिगियानआव 90 नम्बर मोनना गासै 402 एबा 67% नम्बर मोननो हादों। बेराफारसेथिं तामुलपुर जिल्लानि थलकुसि गोजौ फरायसालिनिफ्राय गुबुन हारिनि सासे सुबुङा सेथि मासिखौ आवग्रिनो हादों। कामरुप जिल्लानि हसं गामिनि बिफा प्रताप चन्द्र दासआ आरो बिमा मनिका दासनि फिसाजो रिम्फी दासआ बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव 83% स्टार मार्क लानानै पास जादों। रिम्फी दासआ मोनब्रै आयदायाव लेटार नाम्बारखौ मोननो हादों। बर' एमाइल 87, इंराजि 91, सानखान्थि 93 आरो एसामिस इलेक्टिभआव 82 नाम्बारखौ मोननो हादों। गुबुन हारिनि सुबुं रिम्फी दासआ बर' बिजों आयदाजों फरायनानै 83% मोननो हानाया जिल्ला नाङैनो गासैनिबो खुगायाव बाखनायजादों। प्रबिन बर'आ सोर? आं मिथिया हाग्रामा महिलारि। खख्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारिया थांनाय 6 जुननि बेलासि 5 रिंगायाव जोबखांनायनि उनाव बाक्सा जिल्लानि सिमलायाव बिपिएफनि आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि बारग' गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा हाग्रामा महिलारिखौ खौरांगिरिफोरा 5 जुन खालि बिपिएफनि दोलोनि गाहाय नेहाथारि प्रबिन बर'आ मानो बिबान आरो दोलोखौ एंगारखो होननानै सोंनायाव सोर प्रबिन बर'? रावबो प्रबिन बर'खौ आं सिनाया होननानै बुंनायजों लोगोसे आथिखालाव बिपिएफ दोलोआव सोरबा नेहाथारिनि आंखाल गैया एबा गोबां नेहाथारि दं होननानै फोरमायो। बिटिआरनि गंब्रै जिल्लानि मेट्रिक आनजादनि फिथाइ। बाक्सा जिल्ला। आनजाद होगिरि 13,123। सेथि मासि 2,225। नैथि मासि 3,890। थामथि मासि 2,624। पास पारसेन्टेज 66.59। चिरां जिल्ला। आनजाद होगिरि 8,360। सेथि मासि 749। नैथि मासि 1,462। थामथि मासि 654। पास पारसेन्टेज 34.27। क'क्राझार जिल्ला। आनजाद होगिरि 14,540। सेथि मासि 1,275। नैथि मासि 2,880। थामथि मासि 2,737। पास पारसेन्टेज 47.40। उदालगुरि जिल्ला। आनजाद होगिरि 11,058। सेथि मासि 1,320। नैथि मासि 2,331। थामथि मासि 1,491। पास पारसेन्टेज 46.50। मख'नो गोनांदि बिटिआरनि गंब्रै जिल्लानि गेजेराव बाक्सा जिल्लानि बांसिन फरायसाफोरा
आनजादखौ उथ्रिसारनो हादों। BTRनि क'क्राझार आरो भुटाननि गेजेराव खारगोन रेलनि ट्रेकआ गासै 57.5 किल'मिटार जागोन। BTRनि क'क्राझार आरो भुटाननि गेजेराव रेल गारि खारहोनो थाखाय गासै 1,000 कौटि रां बाहायगोन। चिरांनि भारत-भुटान सिमनानि आमगुरि थानानि सिङाव थानाय आमटेका लांखार दैयाव सासे सिनाय मोनै हौवा सुबुंनि गोथै देहा बोखांदों। गोसोम गाबनि शार्ट लंपेन्ट आरो खुगायाव मास्क गाननाय सुबुंनि गोथै देहाखौ लांखार दैनि गेजेराव नुसनदोंमोन। ओनसोलनि सुबुङा मख'नो गोनांदि थांनाय रबिबारखालिबो हरनि समाव बे ओनसोलावनो गुलि गावनाय जाथायबो जाखांबाय। जाथाया ओनसोल नाङैनो गिख्रंथाव थासारि सोमजिहोदों। मेट्रिक आनजाद लिरनाय सानै फरायसाफोरा गावसोरनि जिउखौ फोजोबनानै लादों। क'क्राझार जिल्लानि उल्थापानियाव 60 बोसोर बैसोनि सासे आइजोआ मैदेरजों गाथारजादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 3 नं उल्थापानि गामियाव थांनाय 6 जुन खालि हरनि 11 रिंगायाव रानि बसुमतारीनि ओंखाम संग्रा न'खौ मैदेरा सिफायनाय समावनो रानि बसुमतारीया न'निफ्राय ओंखारना मैदेरखौ होनाय समावनो मैदेरा रागा जोंखांना रानि बसुमतारीखौ गाथारना गालाङो होनना गामिनि सुबुंफोरा हाग्रा बिफाननो फोरमायदों होनना उल्थापानि हाग्रा बिफाननि मावथिफोरा रादाबनिसिम फोरमायहरो। रानि बसुमतारीया सानै फिसाज्ला दङमोन होननानैबो मिथिनो मोननाय जायो। मिरु एबसुआ देग्लाय 16थि कमल कुमार ब्रह्म बान्थाखौ बोहैथि दाननि फैगौ 14 जुन 2022 इं खालाराव चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय जांख्रिखाय फोथार बेंटलाव खुंफुंनो थाखाय थि खालामबाय। मैया डक्टर अनजालि दैमारिया गावनि बिदा रन्जन दैमारिखौ टाटाकटआव लोगो हमहैदों। आगुनि बाक्सा जिल्ला एबा बावैसो गोदानै दाजालांनाय तामुलपुर जिल्ला कुमरिकाटा UN एकाडेमिनि फरायसा दीपक बर'आ 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों 97 जौखोन्दो नाम्बार लानानै उथ्रिसार जानो हादों। दीपक बर'आ सानखान्थि आयदायाव 100, समाज बिगियानाव 100, इंराजियाव 93, बर' 97, बिगियान 95, एडभान्स मेथ्स 97 नम्बर मोननो हादों। दासिमनि रादाबा एसेनोसै। थेंक इउ।